बयनिसिमबो आंनि अननाय खुलुमनाय सिबिनायखौ आं जासिहरग्रोबाय। दिनैनि बे दुखुनि समावब्लाबो आं नोंथांमोननिसिम आंनि फिसाजो रुंसारि जानानै थांनाय आलफनसा बर' नार्जारिनि थालांनाय माखासे सावगारिफोर आरो बै समनि गोथां समाव बुंलांनाय रावफोरखौ दिनै आं ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनि गेजेरजों नोंथांमोननिसिम आं फोसावनो थाखाय आखायाव लादों। आंनि गोसोआव थांखि गैयामोन, होनो गोसो गैयामोन, नाथाय गोबां मोजां मोजां सुबुरुन्थायगिरिफ्रा आंखौ गले गले खावलायहरोमोन। नोंथांनि ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि बे चेनेलाव रुंसारि जानाय नोंनि गथ'नि आलफनसानि सावगारिफोर थालांनाय नेरसोनफोरखौ होयोब्ला बे मोनसे गोसोखां जाना थागोन होननानै बिथांमोननि खावलायनायलाय आं दिनै बे माखासे सावगारि आरो बे माखासे बिनि थालांनाय नेरसोनफोरखौ दिनै नोंथांमोननिसिम आं लाबोनो आखायाव लाबाय। नाथाय दुखु मोनखाङो। फिसा आलफनसानि थालांनाय दिनै बे सावगारि, बे फिसानि थालांनाय सावगारिफोरखौ नुयोब्ला आंनि मैखुनाव थुंग्रिजों सिखावनाय बायदि जायो। अनदागाफोर, बिनि गेलेग्रा आगजु आरो बिनि रावफ्रा आंखौ माब्लाबा आंनि गोरबो मैखुनखौ गोबांथार दोमो दोमो सौग्लिफैयो, जुजाइनि अरजों खामग्लिनाय बायदि। आं बावनो सानो, नाथाय बावनो हाया। बे फिसानि सावगारिफ्रा दिनै आंखौ गोबांथार दुखु होदोंब्लाबो आंहा फोथायनाय दं, आंनि फिसा आलफनसाया थारैनो बियो नोंथांमोन साफ्रोमनि बिनायजों बे थारैनो इसोरजों लोगोसे सोरगोआव दं होननानै आं गेदेर भरसा होदों। अनजाग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबाय बिनानावफोर, आं हारसिं माब्लाबा गाबखोमायो। आं हारसिं माब्लाबा बेनि थाखाय दोमो दोमो मैखुना गावग्लिलाङो। मिजिं दङमोन, थांखि दङमोन, फिसा आलफनसाखौ लानानै जिसु मारियाम आरो जसेफनि बादि मोनसे गोथार न'खर दानो। नाथाय गासैबो आंनि साननाय बादि नङा, बे गासैबो इसोरनि गोसो बादि। जेरै गोथार बाइबेलाव जबनि 1:21 जेरै बुंदों, फोरबोआनो होबाय, फोरबोआनो लांफिनबाय। बेखायनो फोरबोखौ नोंनि मुङा हामबाय होनजादों, नोंनो हरदोंमोन। 7 बोसोर फोरबोनि उनाव बिनानै आं बे गथ'खौ मोनदोंमोन आरो नोंनो लांफिनबाय। बे दुखुनि गेजेरजोंब्लाबो, गाबनायनि गेजेरजोंब्लाबो आं नोंथांमोननिसिम बेनि गालांनाय माखासे नेरसोनफोरखौ आं फोरमायलांनो लुबैदों। फै, नोंथांमोना आंनि उन उन फैफा। 6 बोसोर बैसोआव जेब्ला बियो आंनाव साइकेल फिसा बिदोंमोन, बाबा आंनो साइकेल, आरो बिनि बार्थडेआव आङो गंसे साइकेल फिसा बायनानै होदोंमोन। नाय, फै, नोंसोरो
नैबे 9 बोसोर बैसोआव आङो बेनो गंसे साइकेल फिसा बायना होदोंमोन बेयो दिनै थालांबाय आरोबाव 7 बोसोर बैसोआव जेब्ला दै सासेया बेनो अननानै आरोबाव गंसे साइकेल बेनो गिफ्ट होबावबाय दिनै बेखौ आङो नायनानै फिसाजोखौ सम सम गोसोखाङो आरो बिनिफ्राय फैदो अनजायगाफोर जाय फिसा आलफनसाया जेब्ला बियो 7 बोसोर 9 बोसोर बैसोआव बियो आंखौ बुंदोंमोन बाबा आंबो बेडमिन्टन गेलेगोन बिनि गेलेग्रा बेडमिन्टन आरो बे थालांबाय गंसे जेब्ला बियो स्कुलाव थाङोमोन आरो बियो बक्सफ्रा बिनि स्कुलाव थांनायनि फाउटेन पेन बे गासैबो बेहाय थालांबाय मेगन गाज्रि नङाब्लाबो बियो मैला हाबैनि स्कुटियाव गारियाव गाखोयोब्ला जेब्ला बियो बार हाबैनि बे ससमा बेखौ गानोमोन बेनि थालांबाय बेबो जेब्ला बियो अखानायै बियो हाथाय मानजिब्ला बे ब्रासजों बियो मानजियोमोन दिनै आलफनसानि बे ब्रासाबो थालांबाय सालायहयोमोन सालायहोग्रा दिनै बेबो थालांबाय जेब्ला बियो गोलोमनाय समाव बियो गावनि मोदोम आरो मोखाङाव मालाबा पन्स पाउडार फुनोमोन बिनि बिखबाबो थालांबाय अनजायगाफोर आं दिनै आरोबाव आलफनसानि जेब्ला बियो क्लास 4-5 निफ्रायनो जेब्ला बियो सानडे स्कुलाव काटेकिजम क्लासाव जेब्ला थांदोंमोन आरो बियो सोरां लामा लेखाखौ बियो गावनि मुङै आलफन्सा बर' नार्जारि मुङै बे लिरनानै लादोंमोन बे सोरां लामा बे बिजाबा आलफन्सानि दिनै बे बिन्थि खिताबा थालांबाय अनजागाफोर आरोबाव फै जों नुनो मोनगोन आलफन्सा जेब्ला बियो गावबो मालाबा इउटुब बानायोमोन आं रोङामोनब्लाबो बियो बानायोमोन आरो बियो लाइक स्टेन्डिं उदालगुरियाव सासे बिबथिखौ लायहोब्रबनानै आरो बे बिबथिया बेखौ अननानै बेनो गिफ्ट होदोंमोन दिनै बेबो बिनि थाखाय नेरसोन थालांबाय आलफन्सा जेब्ला बियो गरम बन्दफ्राव फुजा बन्दफ्राव बियो बुंदोंमोन बाबा आंनो केराम बर्ड गंसे बायनानै हो गावनि बिब'फोरा आरो खामानि मावग्राफोरजों बियो बे केरामाव गेलेयोमोन आरो दिनै बे गासैबो गेलेग्रा गुथिफ्राबो थालांबाय बियो बे केरामखौ गेलेनो मोजां मोनोमोन आरो बे लासै लासै रोंलांबायमोन आरो फै जों आलफन्सा जेरै बियो उन्दै जानाय समाव जेब्ला बियो फिसाफोरखौ लानानै खुसि जायोमोन बाजाराव थाङोब्ला दखानाव थाङोब्ला बियो मासे मासे बेफोरखौ बियोमोन आरो बे फुथुलाफोरखौ बिमाया आं मालाबा जों बायनानै होयोमोन आरो बे फुथुलायाबो गावनि बार्थडेआव गावनि लोगोफ्रा बेखौ बायनानै होदोंमोन आरो बेखौ बियो जोबोर मोजां मोनोमोन बेफोर गासैबो आलफन्सानि उन्दै समनि बैसो लानानै जेब्ला बे उन्दै समावमोन अब्ला बेफोरबायदि फुथुलाखौ बियो लानो आरो गेलेनो मोजां मोनोमोन गावबादि सानोमोन अनजायगाफोर आरो जेब्ला बेनो बे गासैबो आलफन्सानि मुङै बिनि बार्थडेआव मोननाय गिफ्टफोर बे फुथुलाफ्रा आरो बे गासै माखासे जों नुनो मोनदों बेयाव साजाना दोननाय बिनि उन्दै समाव मोननाय बे गासैबो फुथुलाफोरा दिनै बेफोरखौ नुनायजों आं आलफन्साखौ गोसोखाङो आरो दिनै जोङो नुनो मोनो आलफन्सा जेब्ला बेखौ खेबजादोंमोन आं जेब्ला बाथासि फारिसियाव इयुथफोरनि मोनसे प्रग्राम लानायाव आंखौ बिमा आरो बिब' आरो बिमायं आंखौ जेब्ला बाथासि फारिसियाव
गारिजों लायनो आलासिफोरखौ लाबोनो थाखाय थांनाय समाव फादानि बांग्लायाव बे समायना बिबारफोरखौ अब्ला बियो बाहाय बे फट'खौ लादोंमोन आरो बे थालांबाय। बे समाव बियो लोमजायाखैमोन, मोजाङै दंमोन। दिनै बे गासैबो थालांबाय आरो बियो आलफनसाया गोबां बिबारफोरखौ, गलाब बिबारखौ जोबोर मोजां मोनोमोन। बेनिखायनो बिनि सोरगिदिं, आलफनसानि सोरगिदिं बे गलाब बिबारखौ दोननाय जाबाय। अनदायगाफोर आरोबाव दिनै फै, आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थालांनो लुबैदों। दिनै आलफनसानि मुङै बे रुमा बानायनायमोन। मानोना बे रुमखौ टाउन कमिटिनिफ्राय अननानै हरनाय बे सरकारनिफ्राय मोननाय बे मोनसे रुममोन आरो बाहाय बियो आलफनसाया बुंदोंमोन, बाबा आं बे रुमाव थागोन, आं लेखा फरायगोन, आंनो रुम बानायदो, आंनि लोगोफोरजों आं बाहाय उन्दुगोन। आरो बियो सोरगिदिं गासै वालनि सोरगिदिं गावनि उन्दैनिफ्राय फट' खेबजानाय बेफोरखौ बियो बे जायगायाव बाइन्डिं खालामनानै वालाव सिथाबनानै दोननो थाखाय खावलायदोंमोन। नाथाय दिनै बे सिगांनो रुंसारि जालांबाय, जोंखौ नागारना थांबाय। आरोबाव फै, आं फारि फारि आलफनसानि थालांनाय गासैबो बिनि माखासे नेरसोनफोरखौ आं मिथिहोनो लुबैदों। फै, बे सफा सेराव जिरायनाय बे आलासिफोरजों मालाबा सावरायोमोन आरो बिनिनो थालांनाय माखासे खेबजानाय आलासिफोरजों सावगारिफोर दं। आरो दिनै आलफनसानि बे गासैबो फट'फ्रा दिनै नुनो मोनदों। आरो आङो माखासे बिनि थालांनाय नेरसोनफोरखौ आं खोन्थाबावनो लुबैदों। फै, आं फारि फारि खोन्थानि। बे रुमाव फै। नैबे बक्स फालंआ आलफनसा जेब्ला एसे लोमजानाय मोननायाव अब्ला बियो बिखाजुला बेखौ डक्टरनो लाना थांदोंमोन, नाथाय गोब्राब नङामोन। बे समाव बियो, बाबा आंनो उन्दुग्रा फालं नांगौ होननायाव बियो गंसे बक्स फालं नांगौ जानायलाय आं बेनो बक्स फालंखौ बायनानै दोनदोंमोन। अनदायगाफोर, बे आलफनसानि मुङै थालांबाय आरो बे बक्स फालंखौ दिनै बे आलफनसाया उन्दुनो मोनाखिसै। अनदायगाफोर, उन्दै समनिफ्राय उन्दैयावनो बियो बे उन्दुग्रा बिनि आलफनसानि गान्दु आरो दिनै गान्दुआ थालांबाय। दिनै बे गासैबो नेरसोनफोरखौ आङो थालांनाय आलफनसानि नेरसोनखौ खोन्थागासिनो दं। फै, आरोबाव जोङो बिनि माखासे ओंखाम संग्रा रुमाव बिनि जिरायनाय सियार, बिनि जाग्रा थोरसि गिलासखौ जों दान्दिसे जोङो ओंखाम संग्रा रुमाव जों नायनि। जों दान्दिसे उनाव नुगोन बे जोंनि ओंखाम संग्रा, बे जोंनि ओंखाम संग्रा डाइनिं हल। अनदायगाफोर, नैबे आलफनसा जिरायनानै जाग्रा सियार आरो बिनि ओंखाम जानाय समाव लोंग्रा बिनि गिलासमोन। आरो आलफनसाया बे थोरसियाव बियो जायोमोन। आरो एल माने आलफनसा, बे थोरसियाबो दिनै आलफनसानि जाग्रा थोरसियाबो थालांबाय। माब्लाबा आं बे जायगायाव आं जिरायो, नानि आलफनसा बे जायगायाव जिरायो आरो बे आंखौ बुङो, बाबा आंनो लेबु सेरनानै हो, आंनि ओंखामखौ लगायना हो। आरो बेबायदि अननायनि गेजेरजों आं फिसानो माब्लाबा लेबु सेरनानै होयोमोन आरो नानिखौ मोजां ओंखाम जानो थिनोमोन। दिनै बे गासैबो थालांबाय। बे जोंनि ओंखाम जाग्रा मोनसे फिसा रुम। दिनै नाथाय बे जायगायाव आलफनसा गैला। जेब्ला आलफनसा रुंसारि जायो आरो बेखौ जेब्ला मांखरसालियाव लाङो, जेब्ला आङो बे जायगायाव जिरायो, अब्ला आं आलफनसाखौ दं साननानै आलफनसाखौ गैयियाव
बिनि थोरसियाव ओंखाम बाहाग नुयैलाय आलफनसोखौ जिराय नुयैलाय आंनि गोसोआव आङो दुखु मोनखानानै आंबो बे जायगायाव जिरायनो हायाखै आरो अनजागाफोर फै जों फारि फारि आरोबाव नायलांनि आलफनसोआ जेब्ला जोंजों लोगोसे आरो बे बियोमोन आरो बे बिग्रा जायगाखौ जोंनि बे प्रेयार रुमखौ जों नायनि फै बे जोंनि बिग्रा खथा आरो बे बिग्रा खथायाव जेब्ला आलफनसोआ हान्थु खरायनानै जोंजों लोगोसे बे गोथार मैखुनखौ जोबोर बाख्नायोमोन आरो बे बिग्रा जायगायावनो आलफनसोआ बियोमोन आरो बे बिग्रा जायगायाव नायदो आलफनसोआ मोनसे दामग्रा आगजुखौ बियो दामनो मोजां मोनो नाय बे आलफनसोआ दिनै बे दामग्रा आगजुखौ दामनो रोङाब्लाबो सोलोंनानै दामनो रोंबायमोन आरो गिर्जानि टाइमाव बियो बेखौ दामोमोन हारिमुनि दामनो रोङाब्लाबो दिनै बे दामनो सोलोङोमोन हारिमुनि दामोमोन नायदो दिनै बियो हारिमुनि दामोमोन अनदाइगाफोर बेफोर गासैबो आलफनसोनि बिग्रा जोंजों लोगोसे आरज खालामग्रा बे जायगा आरो बे दामग्रा देग्राखौबो दिनै नुयोब्ला आलफनसोखौ आं गोसोखाङो बेनिखायनो अनजाग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबाय बिनानावफोर दिनै आं बिनि गासैबो थालांनाय नेरसोनफोर लेखाफोर आरो बिनि थालांनाय गासैबो बिजाबफोरखौ नुयोब्ला आंनि गोसोआव दासिमबो जाखांफैयो जानो हागौ नोंथांमोनाबो दिनै आंनि फिसा आलफनसा बर' नार्जारिनि थाखाय गोबां इउटुबफ्राव नुनानै सोरबा सोरबा गाबदोंमोन दुखु फोरमायहरदोंमोन सोरबाबो सानदोंमोन माबोरै रायज्लायहरनो जानो हागौ आलफनसानि रुंसारि जालांनायाव बिनि आंगो बिमा बिफाया गोबां दुखुआव दं बिदि साननानै अब्लाबो गासै आइ आफा बिदा फंबाय बिनानाव नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय आंनि फिसा आलफनसा बर' नार्जारिनि थाखाय बिसोरो इसोरनाव बिनानै होगोन आरो जाहाथे जों साफ्रोमनि बिनायजों आंनि फिसा आलफनसा बोसोरगाव इसोरजों लोगोसे जायगा मोननानै बेयो जोंनि थाखाय बिफा इसोरनाव बिना होगोन बे गेदेर बाथ्राखौ लानानै दिनै आं नोंथांमोननिसिम लाबोनाय बिनि थालांनाय नेरसोनखौ बिनि गेजेरजोंनो फोरमायनानै आं दिनै नोंथांमोननिसिम नैबे खोन्दोखौ आं बाहाय फोजोबबाय गोजोन्थों।